राजाफोर एसे गोबाव जाबाय आं निमाहाबो बिबाय जे जौफा दं होननाय जायगायाव बागानपारा समस्थियाव बेबायदिनो रायजोनि मेल जादोंमोन आरो बेनिफ्राय फैनायाव आं एसे गोबाव जाफैबाय आज সভাখন পৰিচালনা কৰা মাননীয় সভাপতি মহোদয় আমার এই সভাখনতে উপস্থিত কেন্দ্রীয় ইউপিপিএলৰ বিভিন্ন পদবীত থকা নেতৃস্থানীয় ব্যক্তিসকল মোৰ কৰ্মী বন্ধুসকল আৰু এই অঞ্চলৰ বিশিষ্ট ব্যক্তি জনগণৰ ৰাইজ আই মাতৃসকল বয়खौबो आं गोसो सिंनिफ्रायनो खेबसे खुलुमनाय जासिहरबावो जे नोंथांमोना दिनै गोबाव सम आंखौ नेनानै थाबाय दा नोंथांमोना आंखौ सिनायोना सिनाया सिनायो बावाखैना बावनोथ' बोरै बावनो भट हैनो आसि बिमा सागुलायबाय देरहानो रोङाखिसै नङा होमबा दाना एबार एखेबारे नामै गुनै देरहानायनि बोथोर फैबाय आरोखि दा जेननायनि खोथा गैला एबाराव देरहानाय आरो देरहानाय नङा होमबा दा नोंथांमोनाथ' मिथिखायो बे समस्थिनिफ्राय सोर गसंदों प्रमद बर' आरो प्रमद बर'आ सोर बे जाहैबाय इउपिपिएलनि दानि आफादगिरि आरो बर' गोरोबथानिबो सागानगिरि लोगोसेयैनो जेला इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दागोन बे गभर्नमेन्टनि गाहायालाय सोरथो जागोन प्रमद बर'आनो जागोन नङा होमबा दा प्रमद बर'नि दैदेननायावनो बिटिआर गभर्नमेन्टआबो सोलिगोन दा बे खेथ्रआव दिनै नोंथांमोननि खाथियाव मा फोथायनाय लानानै मा आसा लानानै फैदों जागोन प्रमद बर'आलाय बिथाङाथ' तामुलपुरनि मानसि मोननै समस्थियाव बिथाङा गेलेदों बिथांमोना निश्चय प्रमद बर'आ नोंथांमोननि सायाव ओरैबायदि मोनसे फोथायनाय दङ जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावखौ अनसायगोन गावनि सायाव फोथायनाय लाखिगोन आरो गाव जे इयुनाव जोंनि हारिनि ओनसोलनि आरो बिटिआरनि जौगाखांनायनि आरो मोजांनि थाखाय खामानि मावगोन बे बाथ्राखौ नोंथांमोना बिथांनि सायाव मोनसे आस्था लानो हायो होननानै बिथाङा हयथ' फोथायदों जागोन ओंखायनो नोंथांमोननि खाथियाव फैनानै बे जायगानिफ्राय बिथाङा केन्डिडेट हिसाबै गसंदों दा बे हिसाबै बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो मोनसे बिबान थाबाय जे बिथांनि बे गोसोनि फोथायनायखौ जों फेलें थांहोनो नाङा बिथाङा जे नोंथांमोननि सायाव फोथायनाय लानानै दे नोंथांमोननि खाथियाव जे फैदों बे फोथायनायखौ नोंथांमोनाबो लाखिनो हानांगौ जाहैबाय बेनिखायनो फैगौ 7 तारिख डिसेम्बराव जे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय 7 तारिखआव जानानै 12 तारिखआव जे सानगोन भटखौ जे बे 12 तारिखआव सानलाया जासेनो 7 तारिखआवनो नोंथांमोना बयबो फोसावनो हानाय जानांगौ जे प्रमद बर'आ कख्लाबारि समस्थिनिफ्राय देरहासार जालांबाय बेवहाय खुनु गोनो गोथो जानो नाङा मानो होननानै बुङोबा सासे दैदेनगिरिया ओरैनो दैदेनगिरि जाया सिगाङाव मा जायो बियो बिराद गिदिर बिबान रुजुनो जे आं ओरै मावलांनो आरो गाव मावलांनो साननाय बाथ्राफोरखौ रायजोफोरनो फोरमायो दाना सोनारनोसै रायजो राजाफ्रा बिनि फोरमायनायखौ फोथायनो हादोंना हायाखै बिनि गाव खामानि मावलांनो नागिरनाय बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव जे फोरमायफैबाय बे फोथायजाथाव नंगौना नङा बा रायजोफ्रा जेब्लाखि फोथायगोन बा फोथायजाथाव मोनगोन
होमबा बेनियाव मोनसे बिराद गिदिर बिबान सफैगोन आरो बेबायदियैसो बे सासे नेता जायो दा जों जुदि खनसे बेनो फोथायनायखौ होयोबा आरो नोंथांमोननि फोथायनायखौ लानानै बिथाङा फैगौ इलेक्सनाव जुदि देरहासार जालाङोबा बिटिआर सरकारखौ दाहैनानै बिटिआरनि दैदेनगिरि जानानै बिटिआर सरकारखौ जेला सालायगोन होमबा नोंथांमोना नोजोर होनांगौ जाहैबाय जे बिइउपिपिएलनि इस्ताहाराव मा बाथ्राफोरखौ मावनो थाखाय मोनसे समायखिरा लादों मा मावनायनि मोनसे आसनि लादों बेखौ मावफुंदोंना मावफुङाखै मावफुंनो हादोंना हायाखै बेखौ नायलांनांगौआ नोंथांनि दायित्व आरो मददबो होलांनांगौ जाहैबाय दासो आङो बागानपारानि जफादङाव मिटिं खालामनानै फैदों दा बिटिआरनि 40टा समस्तियाव गिदिं मिटिं खालामनानै जेरैबायदि थासारि नुबाय आङो जे थासारिया थारैनो बिराद सोलायमारबाय दाखालि खैराबारियाव आं मिटिं खालामदों बेबायदिनो बुरजा मानसि जादों मिटिंजोंनो नांजाबनाय खिथुउनावनो बिपिएफनि अफिस आरो बे बिपिएफनि अफिसावबो 100 जनसो बिपिएफनि कर्मिफ्रा जिरायनानै दं चेयार लानानै जिएसपिनिबो अफिस बावहाय 15-20 जनसो जिएसपि कर्मिफोर दङ बिसोर गासिबो चेयार लानानै भद्रभाबै खोनासंदों इन्टारेस्टिं बाथ्राया मा जाहैबाय आंनि बबेबा बाथ्राया जुदि मोजांथार जादोंबा रायजो राजा आखाइ खबनायजों बिसोरबो आखाइ खबफाहां जादों आरोखि बिपिएफनि मानसिफ्राबो सैथो बाथ्राखौ बयबो गनायो नंगौना नङा नाथाय बे जफादङाव मा जादों आङो सहैबाय जोंना मेला जागोन बेबादियाव बिपिएफनि अफिस फुङाव सानाखैमोन दां एखे एसे आगोलसो सानब्रबलायनानै बेसेबा गिदिर माइक लाबोनानै ओरैबादि माइक दामनो हमबाय जेन मिटिंखौनो खालामाला हाग्रामा महिलारि जिन्दाबाद जिन्दाबाद बिराद स्लगान होबाय आरे हाग्रामायाथ' फैयाखैनो सोरखौ जिन्दाबाद होदों फालाय उनाव जोंना मावथिफ्रा पुलिसफोरनो खिथालायहरनानै पुलिसफ्रा फैनानै माइक दामनाया बन्द माइकखौ दामनो हाला दावरावबो खालामनो हाला आरो बेरेफुंजानि मा खालामदों जाहैबाय मिटिंसालियाव हाबलांग्रा जोंना फ्लेग गायनानै साजायदों गेट बानायदों हराव सिखाव बादि फैनानै बे हाबलांगोन लामाजोंनो बिपिएफनि फ्लेग गनखौ थुथे दोनफैजोब्बाय गासिबो हाबनोबो हाला जोङो आरो मनाव मा खालामबाय दै साप्लाइनि पाइपखौबो बन्द खालामना होदों जेरावबो बिदि परिबेस गैला बे जफायाव दङ दा मानो रोनावबायदों बेखौनो दा आङो बुजायदों मोजां खोनासं नोंसोरबो होननानै लाजिनांनो बारा गोबाव नांला नोंसोर लाजिनांनो बारा गोबाव नांला आरो बेफोरखौ मावनानै लाब गैया होननानैबो आङो बुंबोनाय जादों बेनिखायनो आं মই অসমীয়া ভাষাটো কম দুই এটা কিন্তু মই অলপ বড় ভাষাত কম বুলি ভাবিছো যে सोलायनाया माखौ नांगौ सोलायनाया माखौ होनो जों मोजां लेखा फरायनो हायाखिसै नङा होमबा इन्जिनियार जानो हायाखिसै डाक्टार जानो हायाखिसै गिदिर प्रफेसर जानो हायाखिसै समाजकर्मी जानो हायाखिसै नाथाय जोंनि फिसा फिसौआ डाक्टार इन्जिनियार जानांगौ बेखौ होनो सोलायनाय जों जि न'आव दङ दा औवानि न' दंफांनि न' गेग्रेब गेथेब आंनि फिसा फिसौआ बिनिफ्राय एसे साबसिन फाखानि न'आव थानो मोननांगौ सोलायनाया बेखौ बुङो बोराय बुरिया दिनै पेन्सन जानानै थांनानै थानांगौ मालाबा ओरैबायदि सम फैगोन बोराय बुरिफ्राबो बुंगोन आंहानो थोजासे रां रुफा दं आंनो पेन्सन नांला बेखौ सोलायनाय होनो गोरिब मानसिफ्रा दिनै न' मोननो थाखाय हाहाकार जानाङो गोरिबनि न' मोननो थाखायनो नाथाय सानसे ओरैबायदि बुंहैनांगौ जाहैबाय गोरिब मानसिफ्राबो आं दा गोरिब नंला आंनि थाखा फैसाजोंनो आङो न' बां लुनानै लानो हायो बेखौ सोलायनाय होनना बुङो